जादों आरो बुस्थुआ माने आं टाउननिफ्राय फैबाय एकदम खामानि दंमोन आंहा टाउननिफ्राय फैनानै आं बिदिनो 7:30सोआव सफैदों आरो 7:30आव फैनानै आङो एकदम मेंनानै ओंखाम जानानै आङो उन्दुबाय दिनै टिभि जेबो नायाखै आरो डाइरेक्ट उन्दुबाय मेंदों होननानै आरो ओमफ्राय आं उन्दुखांनायनि उनावहाय आइया थोरसि लथा सुबाय थोरसि लथा सुनायावहाय फन हरबाय सासे मानसिया दाना फन हरनानै बियो एकदम दावराव रायलायबाय आरो गाज्रि बुंबाय माबाय दाना आं सानबाय आंथ' उन्दुखाबायमोन नालाय सोरजों गोरा रायलायखो सानबाय आरो दाना आइया आंखौ जेनेबा र' आं रायलायग्रोदों होनना बुंबाय आरो दाना सोर हरदों होनना बुङो नालाय मदाराम होनना बुंबाय आरो मिथिबाय मदाराम होनना बुंबाय हरलाय आं रायलायनि होनना बुंबाय आरो जेनेबा बे आइखौ बिराद गाज्रि बुंबाय नालाय नामबो मख'दों जेनेबा बिराद गाज्रि होननानै बुंहरदों आंथ' सैज' हायासै दाना आं फनखौ सिख'नानै आं रायलायनाय जाबाय आरो दाना आंथ' रायलायबाय ओमफ्राय दाना बे आंखौ बुंहरबाय आरो हादरखि नों बेसेबां मानसि गिदिर जाखो खय लाखनि मानसि जाखो होनना बुंहरबाय आरो आंखौ मानो मोना बेरायो मायो होनना बुंबाय माला मोनायाव बेरायफेरखो मा प्रुफ दं होननानै बुंबाय आङो सिरिबो थायो माने पइन्टआनो गैखाया नालाय सिरि थायो आरो बिदि बुंबा ओमफ्राय बिदिनो बुंबाय जानला मोनलासो आरो जेबो मोनसेबो मा होनोमोनलाय पइन्टजों नंखाया ओमफ्राय आंखौ हेबहरबाय माबाय नों दादागिरि जाबाय माबाय होनना बुंहरबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसिनि एबसुनि मानसिया लेंहर होनना बुंबाय आरो जेनेबा आइया आं माने एबसुनि मानसिखौ लेंहरनाय नोंजोंसो पार्सनेल जादों बेयाव माने एबसु मा पार्टि मा थांखो होनना बुंहरबाय आरो आङो दाना बियो आं नोंखौ फंबाय बिदियावनो लै माइलि होनना बुंहरबाय आरो ओमफ्राय बुरबक जाम्बा माबा होनो गाज्रि हरदों आरो ना ओमफ्राय जोंनि आइखौबो गाज्रि बुंहरदों मादों आरो जेन'बा ओमफ्राय जोंनाव दहाय जोंनि न' खाथियाव सानै मानसि फैदोंमोन आरो बे मानसिया गावसिनिनो साहरदारखा जेन'बा बिसिनाव फैनानै जोंनावसो हाबफैदों बेखौ जोंनाव हिनजावफोरसो बेबो न' खाथियाव फैदोंमोन ओमफ्राय दाना जोंनाव फैनायखौ दाय मिथिबाय मानो मोना बेरायो माय होनना बुंबाय हिनजाव मानसि ओमफ्राय होमबा मा मानसि थांलाय फैलाय खालामनो मोनला नामा बेखौ रागा जोंनानै एकदमबारे फन हरदों आरो हेबहरदों लोंनानैसो फैदों मानसियाव जौ फैनायसो दोखो जौ फैनाय मानसिया ओमफ्राय दाना फैनानै बियो फनखौ दोनबाय आरो आंथ' दानबाय फनखौ रायलायनानै लाब गैया होननानै दानबाय आरो जेन'बा पलिटिक्सखौ लानानै बिदि खालामनो हालिया दा जेन'बा पलिटिक्सखौ नोंबो गेले मालायखौबो गेलेहो सुबिदा हो आरो जेन'बा जों गामिनिनो मानसि जेन'बा थांलाय फैलाय मोनसे लामाजोंनो खालामो जोङो जेन'बा नोंबो नों आंथ' रायलायखायो बयजोंबो गावसिनि मानसियावबो आंखौ सासेबो जेन'बा गासिबो लोगोजोबखा आंनो गासिबो लोगोजोबखा आरो दाथ' जेन'बा गावसिनि मानसियानो दहाय बुनायखौ नुलांदोंना गावसोरबो स्टेटमेन्ट होफागोन होनना बुंदों आरो आंखौ नोंखौ फैनानै दोखो बुहैदों आरो ना जेन'बा बेनि उनावहाय आंथ' फन दानबाय रायलायना लाब गैया बाबायाबो दोनदो बेबायदि मानसिजों रायलायो नामा जाम्बा जाफानो हाया दोन सिरिथा होनना बुंबाय आरो बिदि ओमफ्राय फनखौ दानबाय आंबो थाथोंसै होननानै दाना दसे उनावहाय बाइक गाबनाय खोनाबाय आंथ' सिलायाव दंखायोमोन नालाय बाइक गाबनाय खोनाबाय नालाय फैबाय आरो बाइकजों फैनानै आङो गेटखौ खुलिनानै होबाय गेट खुलिनानै लोगो हाथरखि नों बेसेबां लाखनि मानसि जाखो मा मानसि नोंलाय माबा माबि बुंबाय आरो नोंसोर एक्स' मानसियालाय हर होनना बुंबाय आरो मा ओरै नों मा बुंखो आं बिराद बुरि आरो ना नों जेन'बा बोरै जाखो मानो पलिटिक्स लांखो मा लांखो एबसुखौ मानो नांगौ नोंनोलाय एबसु नों जाजोंसो जादों पार्सनेलसो नों जाजों रायलायगोनथ' होननानै आं सिगाङाव लेंबाय दाना बेयाव नारा जानानै बे आंखौ नाख्लायग्रोबाय आरो ना नाख्लायनानै आंथ' गोलैबाय आंथ' गामसासो गानदों लांथिया मोनो दाना आंथ' प्रिपेरेसन गैयामोन लामानि बेराखौ बुखुनानै आंखौ बुबाय आरो ना नै आं खिथानि आं आनप्रिपेयारमोन बेयाव बुदों आरो नै खाखानाय ना खावलाव बुदों जागा आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों आरो ना बियो गाव जौ फेयाबा आंखौ बे बुथारथायगौमोन जाहैदों मिथिबाय गाव दा एसे जौ लोंनायखायसो उइकनो मानसिया मिथिबाय ओमफ्राय आइया खारनानै फैबाय दाना आइया खारनानै फैबाय हमथा फैबाय माबाय आइखौ नाख्रांबाय आइनाबो आथिङाव दोलादों ओमफ्राय बिनि उनाव गावनो बोरै जाखो लाजिसिनखो ना माखो खारलांफिनबाय जेन'बा गाव सैथोबा मानो थायाखै बे बेजों लोगो दंखायो बिमाखौ हिनजावखौथ' बे बुनो राइट गैयामोन बेहा जोंनि आइखौ दांनो राइट गैयामोन जोंनि न'आव फैनानै बिदि जेन'बा आक्रमन खालामनो बेहा मोन्थाय गैया आरो न'आव फैनानै एटाक खालामदों बे आंखौ ओमफ्राय बेजों लोगो दंफायोमोन नामा बेजों बिनि उनावहाय माखासे लोगोफोर फैदों उनावसो बै माने हारसिंसो साथाम फैदों आरो खिबा जानाय जेन'बा बेजों फैफानाय मानसिया मोनथियाबो जानो हागौ मा जादों मोनथियाबो जानो हागौ जेन'बा बे खिथाखैबो जानो हागौ नालाय बिसोर लोगोफ्रा आंजों मोजां रायलायफैदों बिसोर आंजोंबो लोगोखा बिसोर आंजों पार्सनेल गैया बिसोर आंजोंबो लोगोखा ओमफ्राय बिसोर मोजां रायलायखायोखा आरो उनावहाय गामिनि मानसि माखासेफोर फैदों बिसोरबो नुदों आरो बिसोर आंखौ सापर्ट खालामदों आंनि जानानै रायलायलांदों आरो ओमफ्राय होनबाथ' बे बुनाया गाव हारसिंसो बुदों जाहैबाय हारसिंसो बुदों पार्सनेलि रावबो नङा मदराम हारसिङै दे केमेरा आखायावबो नै एसे देलाय नों एसे ओरै बोलथो आरो बे फन हरनानै दम हरनाया ना मानो होनलाय खेबनै खेबथाम जाबाय आरो ना ओमफ्राय जों जेबो माबा खालामफेरा आरो बिदिनो फन हरो मायो ओमफ्राय दिनैबो जों सिरि थादोंमोन गावसो फैदों आरो ना
जेनेबा पार्टिनि मानसि